सासे बर' सुबुंखौ टोल गेटआव थैजासिम बुनो नागिरदोंमोन। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। मोनसे गिथाव बाथाव खौरां सफैदों। बे खौराङा दानि बावैसो सफैदों। दासिमहालागै 3 घन्टा जाबाय। दा बे खौरांखौ आं नोंथांमोननो फोसावनो लादों। बे खौराङानो जाहैबाय सासे बर' सुबुंखौ खर' बुखावदों, नाथाय बे थैयासै, खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों। दा बिथांखौ नैबे गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। दा जों बे खौरांखौनो सावरायगोन। बे खौराङानो जाहैबाय उदालगुरि जिल्ला बनसु आफादनि सुबुं गौमा हाबाफारियाव बाहागो लानाय बिमल बसुमतारीखौ न' फारसे थांबाय थानाय समावनो मोनानि 11:30 रिंगासो समाव भबानिपुर टोल गेटआव गाज्रि गाग्लोबनानै बुथारनो नाजादोंमोन। बिमल बसुमतारीखौ बुथारनो नाजादोंमोन, नाथाय बिमल बसुमतारीया थैयासै। बिमल बसुमतारीखौ बनसुनि बिबानगिरि महरै मिथिनायाव टोल गेटआव थाग्राफोरा लहानि रडजों बा लहाजों बुदों खर'आव। थैजासिम बुखावनो नागिरदोंमोन, नाथाय बुखावनो हायासै। उनाव जाथायखौ खौरां मोननानै बा जाथायखौ नुनानै जायगायाव थानाय पुलिसफोरा बे जायबा नाराथा खालामनानै जायबा बुग्राफोर बिसोरजों आरो पुलिसफोरजों नाराथा जाबाय। ओमफ्राय बेखौ बिमल बसुमतारीखौ खुनुरुखुमै दुथांनि आखाइनिफ्राय जिउ रैखा खालामनानै बरपेटा मेडिकेल कलेजसिम लांदोंमोन। नाथाय बरपेटा मेडिकेल कलेजसिम लांनायाव बरपेटा मेडिकेल कलेजनि डक्टरफ्रा होनबाय बेहाय जानाय नङा होननानै, ओमफ्राय डाइरेक्ट GMC हरबाय बा गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव हरबाय। बे समाव बिमल बसुमतारीखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। नाथाय बिमल बसुमतारीखौ सोर बिदि खालामखो? बे हरनि समाव 11:30 रिंगा मोनानि, बेथ' हरानो होनजासिगोन। आरो आथिखालाव गोजां बोथोरनि सम, थाब मोनायो। आरो बे उदालगुरि जिल्लानिफ्राय फैफिनगासिनो दंमोन गावसानि न'आव। दा बे समावनो माखासे दुथांफोरा बेखौ खौरां मोननानै बा बनसुनि होननानै मिथिनानै बेखौ बुथारनो नागिरदोंमोन बा बुथारदोंआनोमोन, नाथाय थैयासै। जोबोद दुखुनांथाव खौरां। गोबां मानसिफोरानो सानदों बेखौ सोर खालामदों मादों, नाथाय बेखौ दासिमबो रोखा खालामाखै बा सोर खालामदों मादों बेखौबोथ' हमनो हमाखै, बेखौबो जेबो खौराङाव फोसावाखै। खौराङाव फोसावनाया बेल' जे बेखौ बुदोंमोन टोल गेटआव, ओमफ्राय पुलिसफोरा बेखौ रैखा खालामदों। रैखा खालामनानै फाहामसालियाव लांदोंमोन, बरपेटा मेडिकेल कलेजाव लांदोंमोन। नाथाय बरपेटा मेडिकेल कलेजनिफ्राय हाया होनबाय। हाया होननानै बे GMC आव फैबाय। दा बेखौ सोर बुदों, सोर बुथारनो नागिरदोंमोन, ना बर'आनोमोन ना गुबुन हारिसोमोन, बेखौ जेबो गुमुर मोनाखै। नाथाय बेखौ गोबां मानसिफोरा कमेन्ट बक्सआव हरनाय बायदिबा बे मानसिखौ बर' मानसियानो बुदों होननानै सन्देह खालामदों आरो। नङाबा सोरथो गुबुन हारिया बुलाबायनो बिदि होननानै मानसिफोरा बुंदों। नाथाय बे रोखा नङा आरोना। ना बेखौ सोरबा बर'नि आफाद गौथुमफोरासो बुदों, ना सोरबा मेगन गोसा मानसिफोरासो बुदों, ना सोरबा थाखा होननानै बुथारनो नाजादोंमोन, बेखौ दा जेबो मिथिया। नाथाय बेबायदिनो गोबां मानसिफोर दङ, सोरखौबा बुथारनो नागिरनाय मानाय, फैसा होनानै बुथारनो नागिरनाय मानाय, बेबायदि दंखायोआनो। दा बेखौ जों रायलायनो गोसो गैया बा सावरायनो गोसो गैया। दा बेनोमोन, आं जायखिजाया खौरां फोसावबाय। बे खौराङा दा रोखा जाबाय, बे खौराङा नंगौ आरोना। बे मोनानि समाव जादों, मैया हरनि, मैया 7 डिसेम्बरमोन। 7 डिसेम्बरनि 11:30 रिंगायाव जादों। दा बेमोन खौरां लोगोफोर। नोंथाङा बेनि सायाव मोनसे बुंनो सानोब्ला नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव बुंहरदो। आंथ' बेखौनो बुंनो सानो, बे मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। बे बनसुआनो जा एबसुआनो जा, जायखिजाया बर'जों बर' बिदि खालामनाया मोजां जायाखै। जुदि बर'आ खालामदोंबाथाय बे मोजां जायाखै। अब्ला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' आर्मि।